हाय लोगोफोर, नै लोगोफोर आं दिनै बेबायदि देलायदों बैसागुनि बायदि बेबायदि देलायनो गोसो जादों आङो बेखायनो देलायदों। न'आवबो रावबो गैया हारसिंसो। हारसिंखायनो आङो सिरि सिरि थाबाय थानो बानानै एसे देलायनानै भिडिअ'खौनो लानोसै होननानै भिडिअ' लादों आरोना। हारसिं थाबाय थाबा बायो नालाय खर'फोराबो बोरैबा जालाङो सिरि सिरि थाबाय थाबा। रावबो गैया होननानै बुंब्ला मानो रावबो गैया नोंस्रालाय बहा थांजोबदों होननानै साननो हागौ। ओमफ्राय आं खोन्थानोसै आरोना जोंहा मुथुमोनाथ' सानावहाय न'आव थानाय जाखाया बिसोरहा बायदिसिना खामानि थायो नालाय बाहेरफोराव थाङो। ओमफ्राय बाहेराव थांदों आरो ओमफ्रायो जोंहा बिबोनाङाबो बाहेराव थांदों, जोंहा आफायाबो रौतायावहाय थांदों आरो आइयाबो गामियावहाय मोनसे न'खराव प्रग्राम दङ फिसा बेयावहाय थांदों। ओमफ्राय आरो जोंहा बिजावजालियाबो न'आव थांदों। ओमफ्राय रावबो गैया। ओमफ्राय आं हारसिं मबाइलजों रायलाय हारसिंनो भिडिअ बानायगासिनो, हारसिंनो न' सिङाव थांलाय फैलाय